खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौ बरायबाय। दिनै जोङो जेबो फालतु खोथा सावराया, दिनै जों सिरियास खोथा सावरायगोन। अदेबानि रन्जन दैमारि सारनि सायाव सावरायगोन। गोबां गोबाव जायोमोन आं भिडिअ लाबोया, माखासे ब्लग भिडिअ लाबोदोंमोन, नाथाय आं ब्लग भिडिअखौ होआसै। मोनसे होदाङो जाय जाय थांनानै नायाखै नायनो हागोन, भुटाननि ब्लग। अब्ला जों बेखौ बारा सावरायला, जों दा डाइरेक्ट टपिकआव फैनोसै। दाखालि बावैसो 27 सेप्तेम्बर खालार खालि जोंनि बर' हारिनि गेजेराव गोसोम जोमै साग्लोबफैदों। बे गोसोम जोमैयानो जाहैबाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासै 60 सुबुंफोरखौ गुवाहाटी बिजिरसालिया मादोंमोन आरोना बिजिरदोंमोन। नाथाय 6 सुबुंखौ साजा फोसावबाय आरो 4खौ उदां खालामबाय। 6 सुबुंखौ एकदमबारे जोबथेसालिनि साजा फोसावदों, जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा। रन्जन दैमारि सारजों लोगोसे 6 सुबुंखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदोंमोन। आरो बेनि गेजेरावनो गोबां सुबुंफोरा दान्थे बिदान्थे जागासिनो दङ, जेरै राजखान्थि हान्जानिफ्राय लोगोसे आफाद गौथुमफोरनिफ्राय गोबां दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दङ आरो सोरबा सोरखौबा सोंखारलायगासिनो दङ। बायदि बायदि जाथायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। नाथाय जों बेखौ सावराया, जों सावरायगोन जों गोदो मा बुंदोंमोन, जेब्ला बिटिआर रेकर्ड जायाखैमोन बेनि सिगां जों मा बुंदोंमोन जोंनि बर' हारिखौ। जों बुंदोंमोन जोंनि बर' हारिया खौसे जानांगौ। जेब्ला बर' हारिया खौसे जाया अब्लासिम बेबायदि गादब जाबाय थागोन, सोबख'जागोन, नङा होमबा लोगोफोर? जों बेखौ सिगांनो बुंखादों, जेब्ला राजखान्थि हान्जा, बे गोदान राजखान्थि हान्जाया जोनोम जायाखैमोन अब्लानो बिथाङा जोबथेसालियाव दंमोन। बै समावनो जों बुंदोंमोन। नाथाय नै मा जाखो, दाबोथ' आरो मा होनबावनो जोंनि बर' हारिनि राजखान्थि हान्जाफोरखौ गावजों गावनो गोरोबलायनाय गैया, बेखौ सोंखारनाय, बेखौ सोंखारनाय, नाथाय गावजों गावसो, बेबो बिनि बिदा फंबायसो। नाथाय मा होनबावनो आरोना, जोंनि आंगो बर'फोरा गुबुन हारिनि राजखान्थि हान्जाखौ लाबोनानै बजबफैदों। ओरैबायदि आसरित। दा बेखौ आं बुंनो थांला, बे गावबागाव राजखान्थि हान्जानि माबा आयदा बियो। जों राजखान्थि हान्जानि आयदायाव बारा गोथौ सावरायनो गोसो गैया। जों बेखौनो बुंगोन, जों गोदो माखौ बुंदोंमोन जों बेखौनो बुंगोन। रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो थाखाय बर'जों बर' खौसे जानांगोन। बर' आफाद गौथुम जेरै बनसु, एबसु, बिपिएफ, इउपिपिएल गासिबो खौसे जानांगोन। अब्लासो जोङो मोनसे लामाजों थाङोब्लासो उदां खालामनो हागोन, नङा होमबा लोगोफोर? नै दिनै सासेखौ साजा फोसावदों, गाबोन सासेखौ फोसावबावगोन। बेबायदिनो गावजों गावनो साजा फोसावजाबाय थागोन, नङा होमबा लोगोफोर? जेब्लासिम खौसे जाया अब्लासिम जोबस्रांलांगोन। बे बाथ्राखौ बुंखादोंमोन गोदो गोदायनो, गोबां दैदेनगिरिफोरा बे बाथ्राखौ बुङो, नाथाय दासिमबो खौसे गैया। अब्ला जों बेखौ बारा गोबाव सावरायला, जोङो दैदेनगिरिफ्रा मा बुंदों बेखौ जों नायगोन। माखासेखौ थामना स्क्रिनाव देखायगोन आरो आं माखासेनि मबाइलाव नायगोन। माने गोबां दैदेनगिरिफ्रा बाथ्रा बुंगासिनो दङ बेनि सायाव। सोरबा सोरखौबा सोंखारदों, सोरबा सोरखौबा बुंदों, बाथ्रा बुंदों रन्जन दैमारि सारखौ साजा फोसावनायनि सायाव। अब्ला जों बेखौनो नायगोन। नोंथाङा नैबे नायबानो जाबाय, आं बे नायनि। अब्ला आं बे नायनोसै, स्क्रिनाव होगासिनो दङ। जे रन्जन दैमारिया थांनाय 2020 मायथाइनि जि बिटिआर सुक्ति बेहायबो सहि होदोंमोन, बे सागान होग्रोदोंमोन। आरो बेबायदिसो जों आसा खालामदोंमोन जे बिथाङा सागानकारि हिसाबै एसे रेहाय मोनगोन होननानै, खिन्थु रेहाय मोनाखिसै। जोंहा दुखु नांदोंबाबो जों बुंनांगौ जेबो उपाय गैया। खिन्थु जोंहा लामा गोथेथाराखै। दासिमबो जों सुप्रिम कर्टआव थांनानै बिथांनि थाखाय मावनायनि मोनसे लामा दं आरो जों बेखौ सिन्था खालामनानै फैगौ समफ्राव खामानि मावनानै बिथांखौ सुप्रिम कर्टआव लांनाय बाथ्राखौ सिन्था खालामगोन। जायफ्रा आसलथे बन्द होदों बिथांमोना ल'खौ रेसपेक्ट खालामनो रोङा। कारण जुडिसियेलनि पावारा नों आंनि पलिटिसियानफोरनि पावार बायदि जों आखाइ गोसोआव आखाइ थांनो हानाय बायदि नङा। बे बाथ्राखौ ल'नि जुडिसियेलनि जिखिनि पावार, जिखिनि अथरिटि, बेखौ जायफ्रा बुजियाखै बिथांमोनानो दिनै बन्द होदों। रन्जन दैमारिनि समान सुप्रिम सेक्रिफाइस। लोगोफोर, भिडिअआ एसे गोलाव जानो हानाय, जों माने सासेनिल' भिडिअ नाया, जों गोबां दैदेनगिरिफोरनि भिडिअखौ नायगोन, बेनिखायनो गोलाव जानो हानाय। थाफिननांगौ जानायखौ जुदि दुखु मोनमारदोंब्ला, गोरबो गोसोजों जुदि गाबमारदोंब्ला, नोंथांमोना मोनसे खामानि मावो। हाग्रा महिलानि गभमेन्टनि समाव जानाय गासैबो केलेंकारि बेफोरखौ नायनो थाखाय, नायसंदांनो थाखाय, इनकुवारि खालामनो थाखाय सिबिआइ, एनआइए होनो थाखाय एसेम्बलियाव पास खालामनाय जाबाय, बिल पास खालामनाय जाबाय। अब्ला रन्जन दैमारिखौ सख'नांगौ होननानै, उदां अख्राङाव लाबोनांगौ होननानै एसेम्बलियाव पास खालामना स्टेटसिम होनो हागोन ना हाया? बिपिएमनि नेताफोरखौ, एमसिएलए, इएमफोरखौ दिनै जेलाव हरनो थाखाय, दिनै एनआइए आरो सिबिआइ होनो थाखाय नोंथाङा बिल पास खालामबाय एसेम्बलियाव। रन्जन दैमारिनि थाखाय नोंथाङा बै एसेम्बलियाव बिल पास खालामनानै हरनांगौ। बे रायजो राजानि दिनै खावलायनाय। दिनै रन्जन दैमारिखौ सख'नांगौ होननानै दिनै जोंनि माहारियारि आफादफोरा धरना होनो हागोन ना? एबसुआ हागोन ना?
एबसुआ दिनै रन्जन दैमारिया गनांगौ बिटिआर एकर्डनि सासे सिगनेटारि बिटिआर एकर्डखौ सन्मान लाखिनानै रन्जन दैमारिया दिनै जेलनिफ्राय गनांगौ उइदाउट कन्डिसन दिनै आबसुआ हागोन हाइकर्टआ सिगांनि रायखौनो आपेल खालामनानै लाखिनाय जाबाय दा बेखौ लानानै जोङो गोथौयै सिन्था खालामबावनांगोन सुप्रिम कर्टआव थांनायनि थाखाय जोङो मा प्रिपेरेसन नांगौ आरो एकर्डखौ बिथा खालामनानै बिथाङा उदां अख्राङाव फैनांगौ बेनि थाखाय भारत सरकार आसाम सरकार बिटिआर काउन्सिल दुलाराय बर' फरायसा आफादा गासैजोंबो सावरायगोन आरो गासै एनडिएफबिनि बारग' जिखिनि दैदेनगिरि दङ बिथांमोनजोंबो सावरायगोन बेयाव सोरखौबा दाय होनानै सोरखौबा सोंखारिनानै सोरनिबा मुं सुनानै बे मेटारा समाधान जाया बरन्स बेनि माने डिसइउनिटिया नुजागोन आरो बे जेंनाया बारायगोन दा बेखायनो जोंनि गेजेराव दाय होलायनायनि गावखौ बारग'नो नागिरनाय बिदि परिबेस बेफोरो माने बांद्राय जाबाय मिथियाब्ला दाबुं मिथिब्ला बुं मिथियै खोथाखौ दाबुं मिथियै खोथाखौ बुंनानै गावनि रोङि नलेज गैयैखौ दादिन्थि मोननै कर्टनिफ्राय आसामाव जोब्बाय आसामाव आरो खुनु लामायानो गैला बिथांमोनखौ बख'नायनि रायजो राजाया गासैबो दिनै रन्जन दैमारि आरो जों लोगोसे 6 जनखौ आरोबाव थैजासिम साजा होनायनि थाखाय बयबो दुखु फोरमायनायखाय बिथांमोननि नाम लायै लायै लिरनायखाय माने बिनिफ्राय डाइभार्ट खालामनो नंबां जाबां खोथा फोसावब्ला बोरै जानो फाप नांगोन दाखालि आदा नाब्लाया बुंदों बेफोर जाखायो रिभलिउसनारिस सासेनि जिउआव जों मिन्थिखायो थेवब्लाबो एकर्डनि उनाव जानायखाय আফসোস দं আমি আশা কৰিছিলোঁ যে মহামান্য আদালতে কিবা এটা পজিটিভ এটা ৰিপৰ্ট আহিব কিন্তু আজি যিটো শুনিলোঁ আমি অলপ সকলো দুখিত এইটো মানে আমাৰ কাৰণে শেষ পইণ্ট নহয় আমি সকলো বিচাৰোঁ ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়াই আমাৰ শান্তি প্ৰক্ৰিয়াত জড়িত হৈছে এই অঞ্চলত দীঘলীয়া সময় এটা সংগ্ৰাম কৰিছে তো ৰঞ্জন দৈমাৰী ডাঙৰীয়াৰ যিটো মুক্তি বা তেখেতৰ যিখিনি মহামান্য আদালতে ঘোষণা কৰা যিখিনি শাস্তি সেইটো কেনেকৈ ৰিডিউচ কৰিব পৰা যায় ইয়াৰ ওপৰত পুনৰ আমি অসম চৰকাৰ আৰু ভাৰত চৰকাৰৰ লগত আলোচনা কৰিম আৰু আমি বিচাৰোঁ তেখেতে মুকলি আকাশত আহিব লাগে আৰু সমাজৰ লগত থাকি তেখেতে সংগ্ৰাম কৰাত যি উদ্দেশ্য আছিলে কি এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে এই অঞ্চলৰ ৰক্ষণাবেক্ষণৰ কাৰণে এই কামবিলাক যাতে তেখেতে ৰাইজৰ লগত থাকি কৰিব পাৰে ইয়াৰ কাৰণে আমাৰ তৰফৰ পৰা এটা প্ৰয়াস আমি আৰম্ভ কৰিম দিনैहाय बिटिआर सुक्ति जानाय लोगो लोगो जों गिरि मानजाथाव माबे रन्जन दैमारिखौ सहि होबाय सहि होखांनायनि उनावनो बेखौ आरो जेराव लांफिनबाय मा सख्रान्त दंलाय आरो बबे माने मोनसे माबा दङ जे एकर्ड दङ सुक्ति दङ जे सुक्ति जानायनि उनाव आन्दलनकारिफ्रा जे जेलाव थांफिननांगौ बे थिग जायाखै दिनै बेखौ लांनायखौ जोंबो मोजां मोनाखै दिनै रन्जन दैमारिखौ जेराव लांनायखौ जोंबो मोजां मोनाखै बे गनांगौ जोंनि लांदां फोथाराव फैनांगौ रन्जन दैमारिया बर'नि सासे नेता सोरबा मानियो सोरबा मानिया बे आलादा खोथा किन्तु रन्जन दैमारिया बर'नि सासे नेता बेखौ जों बयबो मानियो मानिनांगोन मानिनाया मोजां दा बे नेताया जेल जादों बिथांखौ लाइफ सेन्टेन्स होदों बिथांनि लाइफ सेन्टेन्सनि पिरियडआ टाइमा जोब्बाय हिसाबै बिथाङा जेलनिफ्राय गबोनांगौ बेनो जोङो बयबो नेगासिनो दंमोन लुबैदोंमोन किन्तु आनफर्चुनेटलि गभर्नमेन्टआ बिथांखौ मोनोब्ला आरोबाव बांसिन हेरेसमेन्ट होनो उद्देश्य लानानै दिनै आरो माखासे नंबां जाबां केस बसायनानै बिथांखौ सोनानै दोनफिनदों लोगोफोर भिडिअखौ नायखांबाय जोङो बेबायदिनो गोबां बाथ्रा दान्थेलायनाय जादों सोरबा सोंखारिदों गोबां बाथ्रा बुंगासिनो दङ नुवाखै होनबा नोंथांमोना निउस नायबानो नुगोन नुवाखैबाथाय आं बेखौ माने बाथ्रा बुंनो गोसो गैया जों सिगांनिफ्रायनो फंसे बाथ्राखौ बुंदों जोंनि बर' हारिया खौसे गैया खौसे जानांगौ अब्ला जोङो डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो हागोन दा बेनि सायाव सुप्रिम कर्टआव नांगोन होननानै बुंदों गुवाहाटी हाइकर्टनि उनाव सुप्रिम कर्टआव नांगोन होननानै बुंदों दा बेयो बेसेबां सैथो माब्ला जागोन बेखौथ' दा जेबो खौरां मोननाय जाथ'वाखै जायखिया नांगोन होननानै बुंदों थाबै नांबा मोजां जागौमोन आरो उदां जाबाथाय मोजां जागौमोन जों बेखौनो आसा खालामबाय थागोन रन्जन दैमारि सारनि जिउआ जेब्लाबो गोलाव जाथों आरो थाबैनो उदां जाथों
जों बेखौनो हास्थायबाय थागोन आरो अराय सम बेखौनो जोङो मिजिंथिबाय थागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? जुदि माबा मोनसे बुंनो सानोबा नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' हारिनि आफाद गौथुम राजखान्थियानो जा गासिबो खौसे जानांगौ। नङाबा बिदिनो गादब जाबाय थागोन, नारसिन जाबाय थागोन, सोरजोंबा सोंखारि जागोन, बायदि बायदि जाथाय जाबाय थागोन। अब्ला लोगोफोर गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।